बिजाबफोरखौ बिसिनानै मा खालामदों? फंबाय, आं नोंखौ बुंदोंमोन ना फंबाय बे गोसाजों नांज्लायनाङा बुलायनाङा होननानै। बेफोरलाय मा? बेफोर स्कुलाव थांबोला लिपस्टिक लाया नङाना? नों हिन्जावसा नङा। माब्लादि गियान गोनां बुजिनाय जागोन नोङो? दिनैनिफ्राय बै जोंनि रुमाव दा हाबसै नोंसोरो। गुबुनै संना खुरना जा। आंजों बेबायदि थालिबालिया सोलिनाय नङा। नोंसोरखौ एसेबां बुङो आरो बुजायो। बिमाया जाबायदि मानसि बेखौ नोंसोर बुजिया। दिनैनिफ्राय दासि नोंसोर बै रुमाव थाहैदो। लेखा फरायनोबो जोबोद डिस्टार्ब। जागोन आफा, जागोन। नों जा बुङो जों बेखौनो गनायनानै लागोन। ओइ बिफा, बेवहाय मा मेल खुंबाय थादों? मेल खालामाखै बिमा। बै नों बुंनायखौनो बुजायबाय थादों। बै रुमाव थाहैनो थाखाय। आथिखालाव सिख्लाफ्रा एसे साबधान थानांगौ। दिनफ्रा मोजां नङा। थेंक इउ सो माच। नों बायदि सेंग्रा थाब्ला गिनो गोनां जेबोआनो गैया माथो। गासैबोथ' आं बायदि थाजोबाना। नों बहा थायो? आं टाउनावनो रुम भारायाव थायो। आं प्राइभेट कलेजाव फरायो, लोगोसे पार्ट टाइम जबबो मावो। अ, बिदिब्ला अरिजिनेल न'आ बबे? न'आ तामुलपुराव। आरो न'आव सोर सोर दङ? आंहा रावबो गैया। उन्दै समावनो आइ आफा थैजाबाय। गोजाननि सासे आमायासो आंखौ फेदेरदों। अ, आइ एम स' सरि। नोंहा जिउआव जोबोद दुखु दं माथो। फिल्मफ्रावसो बेबायदि स्ट'रिखौ नुनो मोनो। दानि दिनाव मोजां मानसि लोगो मोननाया जोबोद गोब्राब। आरो आं बायदि उन सिगां रावबो गैयि मानसिखौ नारसिननो गोरलैबावसो। नाथाय आं फोथायबायदि दाबो मोजां मानसि दङ होननानै। नों आंनि फ्रेन्ड जागोन ना? माने बेस्ट फ्रेन्ड? Why not? सानाय मोनाखैना? साया जागोनलै। ओइ, न' बे राङा लादो। मा बेलाय? बेसेबाङावनो खौरां जादोंमोन माथो? ओइ, नैबे बुलानायनि फैसाखौ सोर होगोन? नों बुजानांगौ बुंदोंमोन नामा? आइदे। जागोन दे, बेखौनो लाखिदो। जाया। अ
नोंसोरदो जाला नो बेखौ लाखिदो आरे मा जाखो नो लाखिदो आरोबाव नोंसोरखौ नांगौ जागोन ना आब' ओइ आब' नैबेयाव दं फैलायबायहाय मेगन मोख्रेब मोख्रेब आब' दाहास्रियालाय बहा थांदों सुन्द्रियालाय बहा थानो बहाबा फिसाय नागिरलांदों खोमा थिगखौनो बुंदों आब' समनि खामानि समावनो मावखादो नङाब्ला लामानि बिबायारि जानांगोन बुजिबाय ओइ आब' भागिन बिरगोसायासो गोदनायाव रसा नांगोन रथलाय बबेनि दैया बबेजों बोहैलाङो आं नंखाय बुंदोंब्ला आंनि दारि दायनिसिखौ फुनानै गारगोन माथो बेनोसैलाय खबरफोरा माबायदि बेनाय दंसाबो नोंसोरनि अननायाव सोलिगासिनो आच्छा दे नासारिदोंमोन बेनाय दिनै बोथिसेनि थाखाय थोगोनदां नोंसोरनियानो मोजां फुख्रियाव जेव ना दङ बिब' फंबाय माबाफोर गोसो होनानै खोथा सावरायदों नामा बेनाय जेबो नङा गुमै गथ' गथायनि खोथा रायज्लायदों देरबोबाय सम जाबायना गथ' गथायफोरा भागिनागाबोथ' सम जाबाय बैनोना मेगना दाबो हामाखै नामाब्रा गैया हामाखै गुमै माबालै बैनाय बेनिबो राहा खालामखानानै दोनबाय मा राहा नों माबा मिन्थिगौ दाउस्रि खुगा जलंगा गुबै ससंगा दिनै मासे गाबोन मासे हाबफैलायबायहाय एम्बु बंगा थिगखौनो बुंदों नों आब' थिगखौनो बुंदों ओइ गुमै मा नायदों हर्षा बांगाल नेनानै दाथा लाव फान्थावफोर बायदि जलंगायाव थ्रोब सोनानै हरोब्ला हागौब्ला बै बबाखौबो एन्जर बुथारनाय मुलि होनानै दब दोनस्रादो आब' आरो गुमै बुजिबायना आब' गुमै आमायसो माथो भागिन आंसो दा बावैसो सफैदों बारा गोबाव जायाखै आमाय आं गाबोननिफ्राय उदालगुरियाव थाहैनोसै कलेजनि थाखाय दे थां मोजां फराय लेखा फरा मोजां सोलों गिदिर गोलाव जानो सोलों दे बिदिब्ला आमाय नोंसोरो रायज्लायथ' ओइ भागिन रथलाय नोंजों मोनसे बाथ्रा दङ बै दाखालि नोङो टाउन सहराव सासे सिख्लाजों रायज्लायनाया बिलाय सोरमोन आमाय बे आंनि लोगोसो नंगौ दसेनि लोगो ना जिउनि लोगो बिलाय नङालै आमाय बे आंनि लोगोसो आच्छा आमाय नों थाथ'दो नायनो समायनाथार आब' आरो गुमै सिख्लाया माइनाव बायदिथार बिदिसो जानांगौ बिहामजोआ राजखुंग्रि बायदिथार मिथिबाय आब' आरो गुमै खर' सादों मैया लोंनाया इसेबो गैया नामाब्रा बिमा गैथालामोन इसेबो मैया मोनाबिलियाव लोंनाया एसे दङ खोमा फैद' इसिङाव दासि ओंखाम सङाखै नामा दासो संनो नागिरदों आफा बिदिब्लाथ' जोबोद गोबाव जागोन आं हाथाव थांना फैग्रो दिनि नामा दे बिदिब्लालाय आफा मा दिनै हराव आइनि सिमां नुदोंमोन आं गासैनिबो खबर लादोंमोन आफा आइया नोंनिबो खबर लादोंमोन आफा नों आइखौ एसेबो गोसोखाङा नामा बावगारबाय नामा आइखौ बेथ' जोंजों दा गैया बेनि खोथाखौ साननानै मा जानो जोंजों मोगथाङाव जा दङ बेखौनो गनायना लानांगोन आफा नों मोनथियोना मोनथिया मादैया जे जोंखौ नंखायैनो रायो बुयो आफा नोंथ' जोंनि मोजांनि थाखायसो मादैखौ लाबोदोंमोन
नाथाय मादैया जोंखौ नायनोनो हाया माब्लाबा खोथाजों खोथा न'निफ्राय होखारहरनायनिसो बाथ्रा बुङो आफा नों मानो मोनथिनानैबो मोनथियै बायदि सिरि थायो दे फारसे आखाइजों आखाइ खबजाया नोंनिबो गोरोन्थि दङ नोंबो खुगाजों खुगा नांलायो न'खरनि गिदिरसिन फिसा जानानै नोंबो बुजिनो नाजानांगोन आं बुजियो आफा मादैया जोंखौ इसेबो सैया नों जोबोद सोलायबाय आफा नोंबो जोंखौ गावनि फिसा होनना सानना लाया खोमा दास्रि नोंनि बेबायदि बुंनाय साननायखायनोथ' बे न'खराव सुखु गोजोन गैयै जादों आं बुजिजोब्बाय आफा आंनो गाज्रि आंनो नांज्लायो आंनि न'खरखौ सुखु गोजोन गैयै खालामो आं दिनैनिफ्राय नोंखौ जेबो बुंला आफा आफा नों मादैखौसो बांसिन अनो फोथायो न' लादो बाजै बाजै मा जाखो बे गोजाम गोजाम सना बानाफोरखौनो गानबाय थानोसै होमबा बे गोदोनानि खोमानिखौ बे दखानफोराव एसेबां मोजां मोजां डिजाइननि सना बाना ओंखारदों बेफोरखौनो 1 तला 2 तलासोनि बानायना लानानै गाननो हाया होमबा आयु एसेबां सनाखौ मोनोब्लाथ' फाग्लिसो जागोनहाय आं एसेबां रांखौ बहाथो मोननांगौ जालायखो थै आंनोथ' नोंसानि रांफोरखौ हरगासिनो दं माथो नोंसाखौ दुखु आफोदनि समाव एसेबां सहाय खालामहरगासिनो आं हरगोन ना नांगौ जायोब्ला आंनियाव बिब्लानो जाबाय गाव थांनानै बायना लाहैब्लानो जाबाय ना नंगौ नाब्ला नोंथ' रांखौ ओरैनो दैयाव गारनाय मानसि नङा माबा मोनसे जाहोन थानांगोन मा बाजै बाजैयाबो खम नङा दे एकदम पइन्ट टु पइन्ट हमदांना होखायो माथो बाजै दे मा बुंनो सानदों बुङा मानो एसेबां जिलापि फिथाइ बायदि मेराय गुदाय बुंबाय थानाङा गोदै गोदै बाजै आं नोंखौ मोनसे बाथ्रा बुंनो गाज्रि मोननो नाङा माने आंहाबोथ' गथ' गथाय गैयाना इसेबां सम्पति बिनिबोथ' सानसे सालायनो बिगोमानि गोनांथि जागोन ना ओंखायनो बे नोंसानि दाहारसेखौनो हाबा लानो होननानै सानदोंमोन आं बिनोबोथ' इयुनाव सोलिनो थाखाय गावनि जिउनि लोगो महरै जायखिजाया सासे नांगौमोन दा बेवहाय नों मा सानो बाजै औ बिसो बाथ्राया जोंहाबो बेखौ न'खरनिफ्राय दिहुनना हरनो हायोब्ला न'खरनि जेंसियानो स्रां जागोन दे बिदिब्ला दे थांदो बाजै दासो एसे गोजोननाय मोनबायलै बाजै दे थाब थाब हा जों जानो लुगैसोबाय नुवाखै नोंसोरो थाब थाब हानायखौ थाइजौखौ जानानै उदै गाज्रि जाब्लासो जेबो जाया दे नों उन्दै मानसि दै नों बांद्राय मोनजानाय नङा आंबो जागोन जानो गोसोब्ला मेगन मिसिब थाइजौ जानो फैनाया दासो मोनदों बियो आरो माब्लाबाबो जानाय नंला दाहास्रि मोनसे खोथा नोंलाय न'आव थानायावलाय गोदनानि सना आरो आसिथामखौ मानो गाननांगौ जाखो दे आंनो हर आं मोजाङै दोनना होगोन दे देनां नों जुलि जाब्ला गोदानै बानायफिनना होगोन गाज्रि दामोन मादै बे आस्थाम आरो गोदनानियानो आंनि आइनि नेरसोन आं बेखौ माब्लाबाबो होनो हानाय नङा मादै नों आंखौ गाज्रि दामोन ओइ जाम्बि बे बुहुमाव नों बायदि साननो रोङै जाम्बि रावबो गैया मोजांनि थाखाय बुंब्ला गाज्रिखौसो सानो
आं गासै बाथ्राखौनो मोनथिखायो मादै बेफोरबायदि बाथ्राखौ नों मानो आंनि सिगाङाव बुंबाय थायो आरे नोंनि खुगाया बांद्रायबाय मादै नों मानो बिब्दि नों आंखौ मानो बिब्दि खालामबाय थायो बुंनो थाङोब्ला बे न'आव जोंहाबो मोन्थाय दङ जोंखौ मानो दाहोना रुवाथि बायदि खालामबाय थायो नों मादै जोंबो मिलायना थानो लुबैयो नोंसोरजों आफाया मोजांमोन नाथाय नोंनि थाखायनो गाज्रि जालांबाय आफायाबो नायबाय था नोंसोरखौ मा खालामनो हाया बे नखरनिफ्राय नोंसोरखौ होखारनो हायाब्ला आंनि मुङाबो माइसुन्द्रि नङा मिन्थिना लाखा हेलौ मा खबर बहा थाङामोन औ खबरा मोजाङानो आं इक'नमिक्सनि नट्स लांफैदोंमोन नाथाय मोनासै नेक्स्ट उइकआवसो मोनगोननो बै अ दाखा दे बुंदो दे मा बुंनो सानदों बेखालि जों एसेबां खोथा रायज्लायबाय नाथाय आं नोंनि मुंखौनो सोंनो बावगारबाय दाना बुंदो नोंनि मुङा मा अ आंबोथ' सोंनाय जायाखै एनिवे आंनि मुङा उर्मिला राजबंसि नोंनिया आंनिया बिरगौसा दालाय बहा पार्लाराव फैदोंमोन दायो रुमाव थांनोसै सम दंब्ला थ'दो रुम हालासे आं थांब्ला जेबो प्रब्लेम जायाथ' नो प्रब्लेम बिन्दास रुमनि बिगोमाया जोबोद मोजांथार मा सानदों बिदि जेबो नङा हौवासाफ्रा थांब्लाबो बिगोमाया जेबो साना थौदो ना